नै खेला जोबनायनि उनाव हेलौ रायजोफोर दिनैबो सफैलायबाय नै क'क्राझार साइ स्टेडियाम दिनै आगष्ट 9 तारिख ओमफ्राय बड'लेण्ड FC जों पान्जाब FC जों दिनैहाय गेलेनाय जागोन दा बेखौनो जोंबो बड'लेण्ड FC हिसाबैहाय सापर्ट खालामनो फैबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै ओरैबायदि मानसि नुनो मोन्दों पार्किंआनो ओरैबायदि बुंजोबबाय नै मोजां देखायबावनायसै दिनैहाय मा खेला जायो क'क्राझार साइ स्टेडियामावहाय जों बायदि VIP टिकेट दाननो हायै मानसिफ्रा बे नायखेनाल' थांनो गोनां जायो नै ना दिनैनि टिकेटआ नै ओरैसो मोनबाय माने साहानिसो मोनबाय आरो साहानि स्टेन्डआवसो ओमफ्राय जों दा साहानि एरियाजों हाबनाय जाहैबाय जोङो नै ओरैनिफ्राय ओरै नामायनांगौ ओमफ्राय दा जोङो थांसिगोन जाहैबाय बिहिरानो अयथासार लाइन नै सानजानि लाइनावहाय जायोरा नेलु नेला गैया माखासे बेरायनो थांदों सिङाव हाबबाय दा आङो लाइन मोजांखाय मबाइला भिडिअ खेबाबो फन खालामनो मोननाय नङा आंखौ सिगां बुंखाबाय ओरैबायदि बिहिराव दं नै जाबायलै ओरैबायदि बरथिगलै दिनैहाय ओरै जिरायनाङासै जों नै गेलारि जाहैबाय हरैहाय ओमफ्राय जोंथ' जायगाखौनो मोनाखिसैलै गोजौआवसो थानांबाय जोंनि थाखाय जायगा गैला दिनैहाय जों फैनायनि सिगांनो बरथिग जाना थाबाय जायगाया गेलारिनि मोनब्ला साबसिन जागौमोनलै देग्लायनि 134 दुरान कापखौ मय गेलेनाय जादों शिलं क'क्राझार जामसपुर कलकाता आरो मोनसे दंबावोमोन मोनसेखौ बावबाय आं स्क्रिनाव होगासिनो दङ खेला जायैनि सिगांनो अखा गुफुर जार्सिया पान्जाब FC जाहैबाय ओमफ्राय बे पिंक कालारनि जार्सिया बड'लेण्ड FC खिलायसिगोन दायो पान्जाबा खिलायग्रोगोन खेलाया दायो जागायबाय बेफोरखौ नायदो ओरैबायदि बड'लेण्ड FC नि खेलाब्ला माबायदि बुंजोबो VIP आवबो बरथि जाथारबायमोन जाथारबायमोन दानो
खेलाया वा Sang khá từ nữa. Giờ muốn nó sẽ được. Bên đây. Dùng khá lắm làm qua là Ôi chưa ơn bay mình thoại xì hết giờ vậy Boरै जाखो Sabai ayo Sabai mau dong juga keselak. Maaf gile ke? Lah aku singgah baca hunai.
अरे फानाखै जाखोरा केपारफ्रादि सलानाङालै माखौथो फाइ जि गेलेदोंसोलाय नाख्रेब जानानैबो बोरै जाखो मानो आथिं थासे बलालाय मानसियानो खाखोआ अरिया सेकेन्ड पस्ट हरदोलै गल आयो सयथिबो मोनथारबायमोन नै मोनबाय दा आयै बै मोजाङैल'खा मानसिया दा खेलाया हाफ टाइम जाबाय मोननैबो टिमा समान समान बल रानदों बल लासावसो थरसे गाहैनायसै दां थ'फा राननांगौनो थ'ब्रैसो रानखोबा थ'ब्रैसो रानबाय दां लायदो सोरबा खालाङानै बालांबायसो सोर मोनखो हमैनोला हाफ टाइमनिफ्राय दा गेलेफिनसिगोन जाहैबाय आथारखानायसिमाव बड'लेण्डआ बांद्राय इजि गेलेगासिनो नंलाय बड'लेण्ड टिमा सयथिबो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn
Gol, gol. Gol, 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 gol. Gol, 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 gol. Lah kau dong. Wah, dengan salah. Wah, sini. Ayo. Beri jalan. shooting 하나. 아이야. 우리 상크. 랑자마시 오늘 안에. 나 모나카이 다이렉 킹바이다 내 다이렉인가 알아이 다이렉 킥승dum은 जालायखो सोनानैसो लाबावो गेजेराव आया लाबो गोग्लैनानैल' थायो नै मा जाखो इल' जादों बरिया होदो शुटिं होदोलै आया नै जाबाय आयै जाबायबो सयथिबो बरिया आयै सयथिबो थाबथा खारिसिबो बिदि जोनांगौरा बलखौहाय बरिया आयै लांजाबा हनै आगसिदा बरियालै बैयो गोसोमा मोजां गेलेयो एसे बेगदाराव जुहुखायो आयै सायबाय खुनुरुखुम जोंब्ला सबखौबो नङा लाबो boriya
थाखो मावलांबावनो दाना खनसेनो बरिया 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 आयै शुटिं शुटिं मेसालै माखौ लामा नायबावो होनांगौ होनलायनाय बरियाखायो डिफेन्सनिया नाय गोमोरा लांबायलै बरिया बरिया मा गोग्लैनोबा रायनो बेला लांबालाय बिदि जोंना खार मोननांगौ फिसा फिसा बायदि जोग्राया जाबायमोन जाबायमोन कर्नाल बल कर्नाल देखायगासिनो जासमिनानो बड'लेण्डआ रंजाखांबाय दसे गासिबो बड'लेण्डनि सापर्टार गोजा आंग्राबा जिर'खा जाबाय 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 होसो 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 औ मावनां जाबाय बरिया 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 गल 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 आयु होसो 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 औ बरिया मोनबाय बरिया सियानो अयथासार रायजोफ्रा नै बड'लेण्डनिया सापर्टारफ्रा दल'सेबो जायगा गैखाया अटिका स्टेडियामानो बे पस्टारखौबो लागायनाङामोनलै उखुम सायावसो लागायनांगौमोन बिदि चान्स लाहोनाङालै बरिया स्टेडियाम गोमजोबखायो क'क्राझार साइ स्टेडियाम गोमजोबखायो गरम गरम लास्ट जोबनायसै बरिया बड'लेण्डआ देरहाबाय गलसेयाव बरिया देरहाबाय थानांगौ बड'लेण्ड एफसि
खेला जोबखांनानै फट' लानायनि दामा दं नै साइ स्टेडियाम सिङाव मोजांबा देरहानायखौ बिदिनो देरहाबाय थानांगौ बरिया देरहानाया देरहालांबाय थानांगौ बिदिनो दे औ आरोबाव साबसिन गेलेना देरहाबावथों एबार खनसेयावबो माबायाथ' सापर्टाराथ' गासिबो बड'लेण्ड एफसिनि गोजाखा हानजामि होमब्ला सिरिल' खोनाखायो दा जोङो मेन गेटजों ओंखारनो फैबाय आरो खेला जोबनाय लोगो लोगो लायनोसो होनबाय थानाया उनाव वा जोंना पाब्लिकखौ नायदों नै खेला जोबनायनि उनाव रोमै रोमै रोमैल' आयौ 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 ओरैबो थांगासिनो दंबावसो नै ओरैबायदि मानसि ज्राव ज्राव ज्रावल'खा पार्किंआ जायगा गैया नै औ मोजां ओरैबायदि नै ओंखारलाबो ओंखारथ'नो हाया गारिया